माबायदि गानलांदोंमोन नोंलाय माबायदि गानलांदोंमोन नै ओरै फैयाङो इखौ इखौ लाफैदां लाफानो ओरै हुगरदांसो ओरै हुगारबाय हुगारना इखौ बेलेग बेलेग गानलांनो जायो मैया इखौ लाना ओरै खालामनानै ओमफ्राय इखौ गानदां ओरैहाय गाननानै ओमफ्राय इखौ हुगारबाय ओमफ्राय हुगारनानै गासैखौ लानानै ओरै खाबाय इखौ ओरै दोनथ'नायावनो इखौ गानफासै ओमफ्राय थांबाय बेबायदिनो आं नैयावनो जना दंमोन मिथिबाय ओमफ्राय आइया फैनानैसो नुनानै इखोना फैदों माने इ सेन्देलखौ बेलेग बेलेग गानलांखाबाय इयो होननानै ओमफ्राय नोंखौ फन खालामबाय नों आनन्द बाजार मोनहैबाय आरो ओमफ्राय नै इदि गानना थांनो जायो मैया पिलिपिलि मिन्दों ओमफ्राय हे आपना इदि आपना बुंबाय नों पिलिपिलि खिथानाय खिथानां बेलेग आइसो बोलो हयसो हय दे होननानै ओमफ्राय इबो मिन्दों जाना सेन्देलखौनो माने बेलेग बेलेग गानना थांनो जाहैबाय मैया ना सामब्रानि खेबसे सामब्रानि खेबसे ओमफ्राय माबा खेबसे मा जायो ओके जों दायो थांदों ना सेटारडे इउथ सार्भिसाव स' आङो देखायलांबाय थानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो थ' थांसै थ' आं साबिखौ लांनानै लायाखैथाय औ लाखाबाय र' सानै जन जाबावसिगोन थाब थाब फैदो लेट जाबाय जोंनावथ' जल्दियाव भिडिअ बानायगासिनो गरम भिडिअ बानायगासिनो हाय बोलो हाय मोजां मोजां नेबाय जों जा गनायबाय दा एग्जामा जोब्बाय ए भाइ लासैथ' एग्जामा दङ रंना माबोरै जानाय मोजां मोजां दंबावो मा साबजेक्ट दंबावो माबा इनभारमेन्टेल माने मा इनभारमेन्टेल माने मा होनो माखौ जों गायाखै गुजुगासिनो माने मानसिया थ' थाब थाब थांसै लेट जाबाय चलो मोजां नाय बयल खालामदों माने नागा स्टाइलाव टमेट' जोंना सार्चआ नैबेनो जोंनि सार्चआ ओमफ्राय जोङो ना बेहाय फैनाया 2 इयार सार्चआ नैबे आंनि उननियानो ना नैबेनो ओमफ्राय जोङो बेहाय फैनो सिगां जोङो बेलेग मोनसे जायगायावसो बानायबाय थायोमोन जाहैबाय ना ओमफ्राय जोंनियाव फैनाया नै दा आगष्ट मासाव 2 इयार्सआनो थांगासिनो ओमफ्राय दा नोंथांमोना नुखाबाय आरो ना बाउन्डारि एकदम एसे माने बिदि होथेना दोन्दोंमोन आरो ना सिगां ओमफ्राय फोथारनि जायगा ना बार फैयो ओमफ्राय बिदिनो दंफां लाइफां गैया नालाय एकदम बारा फैनानै माने सेफायफैबाय थायो आरो ना बिदि ओमफ्राय आङो दा नोंथांमोननो खिथिलांनि आरो ना लामायाबो माबायदि जाना दं नायलाय आं बे केमेराजों खिथिनानै आङो फैदों आरो ना दै थांनाय लामा नाला फैदों ओरै फैदों आरो ना ओमफ्राय इयो ओरै थांदों जाहैबाय नै इथिंजाय थांदों आरो ना ओमफ्राय नै लामायाबो नैखिनियाव जोंना नै गोथौ जाना दं जाहैबाय ना नैखो नै मोसौआ गांसो जागासिनो मोसौफोरखौबो बेहाय होलाजोबना दोनो आरो ना दा जोंनियाव मानसिबो थाया नालाय एकदम उसुबिदा जादों आरो ना ओमफ्राय ओरैबो गोथौ आरो ना नैदि गोजाननिफ्राय बेबायदि नुगोन बेबायदि नै बेबायदि आरो ना इयावबो ब्रिज मोनसे होनांगौ जाहैबाय ना इयाव ब्रिज मोनसे बानायथारनांगौ जोङो ओमफ्राय गारि लांनो दा इयाव दै फैनाय लोगो लोगोनो बे नालायाव दै फैनाय लोगो लोगोनो एकदम लामायानो गैयि जाना थागोन आरो ना बिदि मानसिफोराबो जोंना खम जायो नालाय बिल्डिंफोराबो बिराद फैसानि गोनांथि जायोना खामानिखौ मावनायाव स' जोङो माने बांद्राय गासिखौबो मावस्लाबनो हायाखै आरो ना ओमफ्राय लासै लासैनो मावलांबाय थासिगोन बिदिनो बोथोराबो दिनै माने अखा थाइफ्रिगासिनो नालाय गोजौआव जोमै माखा बिदि एकदमबारे माबा जादों आरो ना गुसु थान्दा बोथोराबो थ' आं दाबो सिङाव थांनानै देखायहैनि आङो माबायदि नुबाय आरो ना लामाया नैबायदि लामायाथ' जोंना गुवारानो जाबायना बेयो माने हाया गुबुननिमोन आरो ना ओमफ्राय जोङो बेखौ बायनानै लादों एसे बायदों आरो ना बिदि ओमफ्राय नै ओरै गुबुन मानसिनि हा दङ बेफोरो नै बोरमा थानाय माखाया ओमफ्राय जोंना नै सिमाया नैबेनो आरो ना नैयाव मोनसे दङ नै गायनाय ओमफ्राय नैयाव मोनसे दङ ओमफ्राय नै बिदि दं आरो ना बेबायदि लामाया नैखिनिया ओमफ्राय नैबे बेलेगनि हाया ओमफ्राय नैखिनियानो आरो गुवारा बिदि ओमफ्राय नै बिदि होदोंमोन आरो ना जोङो सिगाङाव अपेन खालामजेननाय मानसिफोरा लांदां सिदां नुहुरजोबोमोन ना बिदि होजोबदोंमोन जाहैबाय गासैबो सारिय'फाले ओमफ्राय बार फैबाय थायो ओमफ्राय अखाबो नाङो सान्दुंबो नाङो
ओमफ्राय जिजोब्बाय दाखालि खनसे बार फैनायावथ' साफा नै सेस जिजोबखाबाय गैखाला जिसो नालाय फोनजोबो माने अखा नांलाय सान्दुङावनो बांसिन गाज्रि जायो माने अखायाथ' बांद्राय नङा सान्दुंजों बारजों फैना होबानो बिदि फोनजोबो आरोना बिदि जायगाया एकदम गोजान दंफां फांसे गैया जाहैबाय ओमफ्राय बेखौ इटाखौ लाबोना दोनफैदो जोङो बेयाव बाथरुम टयलेट बिदि खागोन आरोना बिदि ओमफ्राय नैयाव सिगाङो जोङो ओरैनो रेस्ट लाथ'योमोन किटचेन ओरै ओंखाम ओरै सङोमोन आरोना नैयाव बेखौबो थिग खालामनांगौ बिदि ओमफ्राय ओरै थाबाय चार्चआना फैबाय सिङाव आबैनो दायो सिङाव प्रग्राम जाबाय दङ सानडे स्कुल ना बेयाव सोरबा मेथाइ जाना गारबाय बेनो पेकेटखौ बेयाव सिङाव बेबायदि जायो सिङाव ना फैबाय नैबायदि सिङाव ना बेयाव माबा जागासिनो सानडे स्कुलबो जायो नालाय सानडे स्कुलनि बिदि प्रग्राम जागासिनो आरोना सिङाव बिदि बेयो बेलेग न'खरसेनि न'खरा बियो बिदि भिडिअआ दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसैमोन स' नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय ना आरो लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय थिग दङ बाय बाय